Hello everyone, good morning. Asa खालामदों एसे बयबो मोजाङै दं होननानै स' आंबो मोजाङै दं। नोंथांमोनखौथ' दिनै गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आवनो जास्ट फैबाय होनना लोगो। स' नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थानो लोगो। स' बिदिनो भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै। माने थम सालायनो नागिरदों आरोना आंनि लोगोआ माने थम सालायनानै इटालिखौ लोगो हमनो थाङोनो आरोना। स' बेखौनो नोंथांमोननो देखायलांनो होननानै आं सानबाय। नोंथांमोना जुदि आंनि लोगोनि थम सालायनायखौ नायफालांदो आंजों लोगोसे। ओमफ्राय आंथ' सालायफेराखै, सालायनो रोंगोन ना रोङा नायनोसै, एक्सपिरियेन्स लानाय नायनोसै माबायदि। दा थांबाय थानोसै आं लोगोफोर। थम सालायग्राया लामायाव रेडि जानानै दं। जि गोबाव नेनांबाय इयो आंखौ एकदमबारे नेनो बाजोब्बायनो। आङो माने फिसालानि माबा मोनसे खामानि दंमोन, ओमफ्राय बेखौ मावग्रोनानै लादोंमोन आङो। ओमफ्राय दा जों थांबाय थानोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोनहाबो थफादो जोंजों लोगोसे थम सालायनायाव, जों गाखोनायाव गाखोलांफादो। मा होनो लोगोफोर, सालायगोनबा? आंबो थानो इयाव आङो ओमफ्राय बाबाया आयौ बिथिं थार नोङो इयावनो थानो ना बबाव थानो नोङो? बांद्राय इदि साफुरिफोराव थांलाय फैलाय जाया नालाय, बिसोरो बारा मिन्थिया नालाय। ओमफ्राय बिराद नायदों आरो जि नाहरदों माने जोंखौ। लाजिनानै लाबोयाना लोगोफोर, इदि जाखाबायबालाय माथो खालामबावो। दानि जुगाव लाजिनानै लाबोयाना लोगोफोर। इखौनो सलायनानै जागासिनो दंबा माखौ लाजिबावो, माखौ लाजिबावो। आरो खामानियाथ' हौवा हिनजाव उन्दै गिदिर खोथा गैया नालाय ना, जाय हायो बेखौ मावनांगौ। जाय जेरै हायो एरैनो। सदो जों दा मोनफैबायानो होनजाबाय, खाथि मोनबाय। हमनो फैनांगौ। न'सिसो एसे गारिखौ नङाबा लामा गेजेर जागोन ना। ओमफ्राय नै जोंबो लोगो हमनोसै खेबसे। थुबायमोन आं। खोमसि नुहुरदो। रोङोबा होनथारबाय माबा बुंद' एसे रोङो आरो सोरबाफोर गोजान गोसो दंबा नों फैजायो। आं फ्रियावनो बोना हरगोन। मुलिनि दामखौ नङा, गावबागाव लाबोनांगोन आखौ मुलिखौ। ओमफ्राय बोग्रायाथ' दं, माबायाथ' दंखायो नालाय। नै मिसिना आंनि नङा, बारा मोजां नङा। हमनोनो रोङाखै आङो। बियो आंखौ मैयानिफ्राय खिथाखायासैमोन ना, आरो आंहा बिदि प्लेनिं गैया। आरो आं दाना खानाय बोनो बिराद बाग्रा जाबाय, माने बिराद टाइम लायोना। मोदोमाबो बिराद सायो, ओमफ्राय माने बिराद खस्थ' मोनो आरोना। ओंखायनो बायो दाना। आरो दाना एसे आलौ जादावग्रा जाबायना, आलौ सालायबाय दे। दा थांलायसै स्टेसनारि गारिनाव। जास्ट थांगोन आरो फैगोन। ओरैबायदि रायो माने फैखाला आं एबारनिफ्राय। आंखौ बेयो आंखौ मैयानिफ्रायनो ओरैबायदि रायगासिनो फैला आरोना। ओंखायनो फैला एबारनिफ्राय। नार्जारिखौ लोगो हमना फैनोसै आरोना। ओमफ्राय माने बेखौ आं फैबा बारखायो नालाय, ओमफ्राय बारलायबाय। थांना फैनोसै
एसे एम्फौ बंग्लानि एम्फौ बंग्ला थिउ फैबाय जोङो बिसोरनाव फैफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नार्जारि सनाया मानो बयनाबो एखे आरो बिदिनो ओमफ्राय मा लादो सनानो फिथानै माइब्रा ओमफ्राय माइब्रा आं जागोन इमान गोबाव जागोनदां फैग्रा एकदमबारे जोङो माने गोदान फ्रेन्ड लोगो मोनदों आरोना नैबे सासे हाय होनो द' बिनानाव हाय ओमफ्राय नै इथिंजाय सासे आं सबसे गोदान ओमफ्राय जोङो नै माने इसोरो जोंनो पकरि लाबोदोंनो आरोना जि जाखाबायबो साला नावखाथानिनो गोथावथार जादों बेसरनि नामाथाय आंनि रिया सनाखौ बामलायबाय आंनि बेबिया बैनि रिया सनाया आयं सनाया मेगनाव माखौ जोहोजोबखो उदैया नुजाजोब्बाय नै बोख्लब गस्ला बोख्लब इगनर खालाम ना क्लेम फैजागोन नोङो फट' साबायना लोगोफोर नै एस नार्जारिनि न'आव जि खस्थ' खालामबाय साला दसेनो औ लोंबाय दं आरो जों दा थांनो ओंखारबाय आरोना जों थांसै गाबोन लोगो मोनसिगोन ओइ फाग्लि थांसै दै सना बियो गेलेनो थांबायब्रा लोगोफोर नै जोङो फैसाखौ लाना फैखांबाय आरोना कालेक्सन खालामनो थांदोंमोन नालाय ओमफ्राय फैबाय दा ओमफ्राय नै बेबिया थांफिनसिगोननो ओमफ्राय आरो गाबोन लोगो मोनफिनखागोन थाबैनो गाबोननि भिडिअआव लोगो मोनगोन गाबोनथ' पार्टिया जागोन गाबोन सुक्रुबार दिनै बिस्थिबार दाहायनो होगोन नालाय बे भिडिअखौथ' ओमफ्राय गाबोन लोगो मोनफिनसिगोन बिदिनो आंनि बेबि सना गावदां मालिखौ सापर्ट खालामलांबाय थादो लोगोफ्रा बिदिनो ओमफ्राय आरो थाबैनो गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों लोगो मोनफिनगोन बेनि थाखाय बिदिबा एसेनोसै बाय बाय लाभ इउ अल